खुलुमबाय नोंथांमोनखौ भॉइस ऑफ बोडोलैंड चैनलाव बयखौबो बरायबाय। नोंथांमोननिसिम दिनै मोनथिनो गोनां खौरांफोरखौ लानानै फैदों। नोंथांमोना खौरांफोरखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय आरो नोंथांमोना बडोलेण्ड एबा आसामनि बबे जिल्लानिफ्राय खौरांखौ नायदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय। दानिया फैदों दिनैनि खौरांखौ फारि फारियै मोनथिनानै लादोनि। BTC एबा बडोलेण्डआबो नेपाल हादोर बायदि जानो थांगासिनो नामा? नेपाल हादोरनि उनाव बे बाराव BTC एबा जोंनि बडोलेण्डआवबो जानानै थाङो ट्राइबेल हारिनि गासै फरायसाफोरनि गोख्रों सोमावसारनाय। मैयानि साना बर' माहारिनि जारिमिनाव मोनसे गिख्रंथाव सानमोन। आथिखालाव सोलिबाय थानाय मोन 6 हारिनो आसाम सोरखारा ST होनो थांखि लानायखौ लानानै थाखानाय ट्राइबेल हारिफोरनि फरायसाफोरजों लोगोसे गासै रायजो राजाफोरनि सोमावसारनाया सानफा एफा बांबोगासिनो दं। बेबादिनो मैया सोमावसारनाया ओरैबायदि दुंहाव थासारिसिम सहैयोदि बडोलेण्डनि राजथावनि एबा BTC सेक्रेटारियेटसिम फरायसाफोरनि सोमावसारनाया भायलेन्सनि महर लायो। फरायसाफोरा खुद्रिसारनायजों BTC सेक्रेटारियेटनि सियार टेबोल दरजा बायदिफोरखौ बुफाय बुसि खालामो, जायनि जाहोनाव थासारिया गाज्रि महर लायो आरो थासारिखौ सामलायनो थाखाय रैखाथि बिफानखौ थिसननो गोनां जायो। माखासे फरायसा सोमावसारगिरिफोरा बेखौबो बुङो दि मोन 6 हारिनो जुदि साननैसो दाबि खालामनायावनो ST होनो हायोब्ला बर'फोरनि बोसोर बोसोर सोमावसारबोनाय आलादा रायजो बडोलेण्डखौ मानो होनो हाया होनना आसाम सरकारखौ सोंथि खालामो आरो जुदि मोन 6 हारिनि ST होनाय जायोब्ला आलादा रायजोनि थाखाय जोबोद गिदिर सोमावसारनाय हाबाफारि लानाय जागोन आरो बडोलेण्ड सोमावसारनायखौ बांसिननिफ्राय बांसिन गोख्रों खालामनाय जागोन होनना फरायसा बिथांमोना बुङो। मोन 6 हारिनो आसाम सोरखारा ST होनो नागिरनायाव BTC सोरखारनिफ्राय NOC एबा नो अबजेक्शन सार्टिफिकेट हरनायखौ थाबैनो बोखारना लाफिननो थाखाय BTC सोरखारखौ खावलायो आरो 24 घन्टानि गेजेरावनो उइथड्र खालामनांगौ आरो जेब्लासिम NOC खौ उइथड्र खालामा अब्लासिम फरायसाफोरा BTC सेक्रेटारियेटखौ बन्द लाखिनाय जागोन होनना BTC सोरखारखौ सोमावसारगिरिफोरा गोख्रों धमकी होयो। लोगोसे फरायसाफोरा फोरमायोदि दिनै आसाम केबिनेटआव जोबोद गोहोगोरा बर' दैदेनगिरिफोर जेरै स्पिकार, केबिनेट मिनिस्टार, MLA फोर दं, नाथाय बिथांमोना ST होनायनि हेंथा फंसेबो बाथ्रा बुङा। उल्था मैया आसाम एसेम्बलियाव बिल पास खालामनायाव जेबो हेंथा खालामालासिनो मददसो होगासिनो आरो राजखान्थि मुलाम्फानि थाखाय बर' लाइमोन आरो गासै बर' हारिखौ खैफोदाव खोख्लैनो नागिरदों। जुदि दानो जों बेनि सायाव हेंथा खालामाब्ला फैबाय थानाय गासै इयुन जेनेरेशना बे खैफोदखौ भुगिनो गोनां जागोन। बेनिखायनो NOC खौ बोखारना होनांगौ होनना फरायसाफोरा खावलायो। जुदि BTC सोरखारा मानियाबा बे सोमावसारनाया जागायजेननायसो। गासै आसामनि लाख ट्राइबेल फरायसाफोरा सोमावसारनो थाखाय साखाफारा जाना दं होनना फरायसाफोरा गोख्रों रावजों फोरमायथिना होयो। गुबुन फारसे मैया आसाम एसेम्बलियाव मोन 6 हारिनो ST होनायनि सायाव सावरायमेल जथुमा दंमोन, नाथाय स्पिकार बिश्वजित दैमारी बिथाङा जेबो सावरायालासिनो बिलखौल' पास खालामना होनाय जायो। आसाम एसेम्बलियाव मोन 6 हारिनो ST होनायनि सायाव सावरायमेल मन्थ्रि जथुमायाव लानाय लिरबिदाङाव मोन 6 हारिखौ ST प्लान, ST हिल्स आरो ST भेलि मोनथाम केटेगरियाव राननाय जायो आरो बोखावजायै गवालपारानि कच राजबंसि हारिनो ST P आरो T ट्राइब आदिबासि हारिनो ST V आरो आहम चुटियाफोरखौ ST P आव सोफादेरनायनि आसाम एसेम्बलियाव थांखि लानाय जायो। एसेम्बलि जथुमायाव बाहागो लाखांना UPPL नि दैदेनगिरि लरेन्स इस्लारि बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों फोरमायदि थाखानाय ST खौ जेबो खहा खालामालासिनो मोन 6 हारिनो ST होनायाव जोंहा मदद दं होनना गुबुन बर' दैदेनगिरिफोर बायदि लरेन्स इस्लारि बिथाङाबो बुङो। बेनि अनगायै BTC सेक्रेटारियेटआव जालांनाय बुख्रुब बुसिनि सायाव बारग' BTR नि चिफ प्रमद बर' बिथाङा फोरमायोदि BTC सेक्रेटारियेटखौ खहा खालामनाया जोंनिनो लोरबां जानाय। साफ्रोमबो सोमावसारगिरिफोरा हिंसानि गोजानाव थानांगौ आरो गोजोन राहायै सोमावसारनो थाखाय बिथाङा खावलायो। गुबुन फारसे BPF नि EM आरो MLA रबिराम नार्जारी बिथाङाबो हिंसायै सोमावसारनाया गनायजाथाव नङा होनना फोरमायो। सोमावसारनाया अहिंसायै जानो नांगौ। गावसोरनि सम्पतिखौनो बुफाय बुसि खालामोब्ला गावनिनो खहा। लोगोसे रावबो फरायसाफोरा बेबायदि गाज्रि खामानियाव लोब्बा थानो नाङा होनना बिथाङा खावलायो। फरायसाफोरा जोंनि गोथार सम्पद आरो इयुननि सुबुं सम्पद। बेफोर गासै थासारियाव ST आ जागोन ना जाया, जायोब्ला बोरै जागोन बेनि सायाव सावरायनो थाखाय राजखान्थिनि दैदेनगिरिफोर दं होनना MLA रबिराम नार्जारी बिथाङा बुङो आरो सोमावसारनायखौ सान्थियै लांनो थाखाय फरायसाफोरखौ खावलायो। गुबुन फारसे एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो सोमावसारगिरिफोरखौ सान्थियै सोमावसारनो खावलायो आरो गोजोन आरो गोरोबलायनाय लाखिनो खावलायो। जायफोर फरायसाफोरा क'क्राझाराव धरना होगासिनोमोन आरो BTC सेक्रेटारियेटआव हाबनानै दंगाव खालामदोंमोन बिथांमोनखौ न' फारसे थांफिननो खावलायो। बे सेक्रेटारियेटआ जोंनि खुंथायनि मन्दिर आरो सुबुं खुंथायनि गोग्गानाय
गोबां बोसोर मुंख्लंफोरनि सोमावसारनायजों बे फसंथानखौ मोनबोदों। बेनिखायनो आफादगिरि दिपेन बर' बिथाङा हिंसा खालामनो नाङा होनना खावलायो। बिनि उनाव सोमावसारगिरिफोरा सोमावसारनायखौ दोनथ'नाय जायो। मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गासै मोन 29 माहारियारि आरो धोरोमारि आफादफोरनि गेजेराव जौगासारनाय आरो गोबां सुबुं गौमा थानाय मोन 6 हारिफोरखौ एसटि होनो नागिरनायनि मोनसे गिदिर जेंनानि सायाव बरमा दखरा एबसु मावख'आव मोनसे सावरायमेल जथुमा जानानै थाङो। सावरायलायनायनि गेजेरजों मोनथाम थांखि आजावनाय जायो। बेफोर जाबाय बर'नि मोन 29 माहारियारि आरो धोरोमारि आफादफोरा जौगासारनाय आरो गोबां सुबुं अनजिमा थानाय मोन 6 हारिफोरखौ एसटि होनो नाजानायखौ मोन 29 माहारियारि आरो धोरोमारि आफादफोरा जथायै बिटिसि सरकारा एनअसि हरनायखौ उइद्र' खालामफिननांगौनि थाखाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारी बिथांखौ लोगो हमनानै खावलायगोन। बर'नि मोन 29 माहारियारि आरो धोरोमारि आफादफोरा जथायै सानफ्रोमबो बर' आरो ट्राइबेलफोरनि एमएलए आरो एमपिफोरखौ लोगो हमनानै सरकारा एसटि होनो नागिरनायखौ होबथानो खावलायगोन। बेफोर आयदानि सायाव सावरायमेल जथुमाया जानानै थाङो। लोगोसे दिपेन बर' बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों फोरमायोदि एसटि बिनाय मोन 6 हारिया एसटि जानो थाखाय जा क्राइटेरिया नांगौ बेजों गोरोबा। राजखान्थिनि मुलाम्फानि थाखाय आसाम सोरखारा CAAनि सोमावसारनायखौ आन्दो खालामनो थाखाय बे एसटिनि मुद्दाखौ सोरखारा लाबोदोंमोन होनना दिपेन बर' बिथाङा बुङो। मोन 6 हारिनि एसटि होनायखौ होबथानायनि बेलायाव ट्राइबेल एमएलए एमपिफोरजों रायलायनाया सोलिगासिनो। लोगोसे बिधान सभानि स्पिकार बिश्वजित दैमारी बिथांजोंबो जोंनि मोनथाया जाहाथे जेबो खहा जाया बेनि सायाव सावरायनाया सोलिगासिनो होनना फोरमायो। गोबां बोसोर जों बर'फोरा सोमावसारनायाव नांथाबना थाबाय। दासो जोंनि हारिया फरायनो सम मोनदों। बे समावनो जुदि 2 कोटि सुबुंखौ जाबसिनोब्ला जोबोद गिदिर खैफोद जागोन। बेफोर खोथाफोरनि सायाव गोबां ट्राइबेल दैदेनगिरिफोरजों सावरायनाय जादों। लोगोसे गिबि मन्थ्रि बिथांजोंबो टेलिफनाव बे एसटि जेंनानि सायाव सावरायनाय जादों आरो गिबि मन्थ्रि बिथाङा बुंदोंदि नोंथांमोननि गोबां बर' एबा ट्राइबेल दैदेनगिरिफोरानो जेबो हेंथा खालामाखै आरो बिटिसि सोरखाराव थानाय दैदेनगिरिफोरानो मोन 6 हारिनो एसटि होनांगौ होनना बुंदों होनना गिबि मन्थ्रि बिथाङा टेलिफननि गेजेरजों बुंहरदों। लोगोसे गिबि मन्थ्रि बिथाङा बिटिसि बिटिआरखौ रैखा खालामनानै मा आयदाजों मा खालामनो हायो नायनोसै होनना गिबि मन्थ्रि बिथाङा खोथा होदों होनना आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फोरमायो।